BTRত নতুন গাঁও অন্তর্ভুক্তিৰ বিৰুদ্ধে বিক্ষোভ মুখ্যমন্ত্ৰীৰ ঘোষণাৰ পাছত বিতৰ্ক আৰু প্ৰতিবাদৰ সৃষ্টি হৈছে। 60খন নতুন গাঁও অন্তৰ্ভুক্ত হ'ব বুলি ঘোষণা কৰা হৈছে আৰু বিশ্বনাথ গহপুৰত ইয়াকে লৈ তীব্ৰ প্ৰতিবাদ। বিশ্বনাথ আৰু গহপুৰ আপোনালোকক জনাইছো তীব্ৰ প্ৰতিবাদ হৈছে সাব্যস্ত কৰিছে অবৰু জনতাই। চাৰিদুৱাৰত প্ৰতিবাদস্থলীত উপস্থিত হৈ চৰকাৰৰ সৈতে বিষয়টো আলোচনা কৰাৰ প্ৰতিশ্ৰুতি দিছে চতিয়াৰ বিধায়ক পদ্ম হাজৰিকাই। সীমা সম্প্ৰসাৰণৰ বিৰুদ্ধে কাইলৈ 12 ঘণ্টীয়া সীমা সম্প্ৰসাৰণৰ বিৰুদ্ধে তীব্ৰ প্ৰতিক্ৰিয়া আক্ৰাসুৰ। চৰকাৰৰ সিদ্ধান্ত মানি লোৱা নহ'ব বুলি হুংকাৰ দিছে অবৰু সুৰক্ষা সমিতিয়ে। মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়ে BTR এক্সটেনশ্যন সম্পৰ্কত যিটো বক্তব্য ৰাখিছিল তাত শোণিতপুৰ জিলাৰ 60খন গাঁও অন্তৰ্ভুক্ত কৰাৰ কথা ঘোষণা কৰিছিল আৰু ইয়াত চাৰিদুৱাৰত এটা প্ৰচাৰ হ'ল যে চাৰিদুৱাৰ অঞ্চলটো BTRত অন্তৰ্ভুক্ত হ'ল, কিন্তু মই যিখিনি যোগাযোগ কৰি কথা বতৰা পাতি যে শোণিতপুৰ জিলাৰ 60খন গাঁৱৰ ভিতৰত চতিয়া সমষ্টিৰ 5খন গাঁও অন্তৰ্ভুক্ত হৈছে আৰু সেই 5খন গাঁৱৰ ভিতৰত চাৰিদুৱাৰত এৰালি লগা আৰু 9 মাইল এই 2খন গাঁও অন্তৰ্ভুক্ত কৰা বুলি ঘোষণা কৰিছে আৰু 3খন গাঁও জয়সিদ্ধি অঞ্চলত আছে। গতিকে বাকী গহপুৰ ঢেকিয়াজুলি বা অন্যান্য ৰাঙাপাৰা অন্যান্য অঞ্চলত আছে। গতিকে মই ৰাইজক সেইকাৰণে আশ্বস্ত কৰিছোঁ যে BTRত সমগ্ৰ চাৰিদুৱাৰ অঞ্চল সোমাইছে বুলি যিটো প্ৰচাৰ হৈ ৰাইজ শংকিত হৈছে, ৰাইজ ক্ষোভিত হৈছে, ৰাইজক শংকিত নহ'বলৈ আহ্বান জনাইছোঁ। কাৰণ BTRৰ চাৰিদুৱাৰ গোটেইখন অন্তৰ্ভুক্ত হোৱাৰ ক্ষেত্ৰত মোৰ আপত্তি আছে আৰু ভৱিষ্যত দিনত থাকিব যে মই ৰাইজৰ পক্ষত থাকি মোৰ প্ৰতিবাদ সাব্যস্ত কৰিম। সেই কথাটো মই ৰাইজক আশ্বস্ত কৰিছোঁ। गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयखौबो आसा खालामो गाव गावनि बेसेन गोसा समखौ जेरावखि थाया दसे सम खोनासंलाङोबा गासिबो खाहानिखौ बुजिलांगोन, आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। दिनैनि बे फुंबिलि समाव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजाफोरखौ आं खावलायो आंनि चेनेलनि गेजेरजों सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ BTRआव सोफानायनि थाखाय पद्म हाजरिकाया रायजो राजाफोरजों थाफानानै आसाम बन्द होदों। बेबायदि समाव बिथांखौ सोर एसपिआ एरेस्ट खालायगोन, सोर असिया एरेस्ट खालायगोन। नाथाय सोरबा रायजो राजाफोरनि आन्दोलनाव सोरबा बर' दैदेनगिरिफ्रा थाफायोबा लोगो लोगो एरेस्ट जागोन। नाथाय मैयानि समाव जेरैबायदि जों ससियेल मिडियायाव नुदों पद्म हाजरिकाखौ बिथाङा बुंदों रायजो राजाफोरजों लोगोसे थाफागोन। जाय BTRनि बेरेखा जायफोर गसंग्रा बिथांमोनजों BTRनि सिमा हाबनाय गामि हाबनायनि बेरेखायै गसंगोन होननानै बिथाङा गावनि खुगाजों फंनैसोबाबो बुंदों। जोङो जेब्ला हाग्राबारियाव दंमोन, जेब्ला जों अरनबारि गेजेराव NDBनि सोमावसारनायाव दंमोन, बेबायदि समाव जों माखासे पद्म हाजरिकानि माखासे जों खामानि मावबोनायखौ नुदों। जेब्लाबो बिथाङा बै समनिफ्रायनो जेब्लानिफ्राय फरायसा आफादाव बिबान दंमोन गावनि आसुनि बिबानखौ लानानै बे समनिफ्रायनो बिथाङा बर'फोरनि बेरेखा आरो बिनि उनाव गावसिनि छात्र सन्थाननि बिबानखौ नागारनानै राजनीतिक हान्जायाव हाबबाय, अब्लाबो बर'फोरनि बेरेखा। जों बुंनांगोन अराय सम पद्म हाजरिकाया बर'फोरनि बेरेखा। बिनि थाखायनो आं खावलायो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजाफोरखौ आं खावलायो जाहाथे गुबुन गुबुन हारिनि गामि गेजेरफ्राव जोंनि बर' हिन्जावफ्रा मैगं फानलाहैनाय, गुबुन गुबुन गामियाव हर थौजासे साननैसो दाथांथ' बेखौसो आं खावलायो। साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ गुबुन हारिनि गामि गेजेरफ्राव हर गेजेरफ्राव जाहाथे थांलाबायनानै जुमाय लोंलाबायनानै जाहाथे दा आलासि जालाबायनायखौ साननैसो दाथांथ'। बिथांमोना बेलेग महर होनो हागौ, जेरैबायदि बिथांमोना गहपुर, बिश्वनाथ सारियाली, राङापारा, ढेकियाजुलि माखासे गामि हाबसननायाव बिथांमोना जेरैबायदि सांग्रां जादों, जेरैबायदि बिथांमोना आसाम बन्द खावलायदों, बिनि थाखायनो आं खावलायो जोंनि बर' रायजो राजाफोरनि खाथियाव बिथांमोना माखासे राजनीतिक दैदेनगिरिफ्रा बेलेग माखासे हारिजों हारि दाङाबाजि माखासे लाबोनो हागौ। बिनि थाखायनो आं बर' रायजो राजाफोरखौ जाहाथे गुबुन गुबुन हारिनि
गामिफ्राव हारसिं हाला जाहाथे हर थौजासे दाथा सोरां बारां थांनानै जाहाथे गामिफ्राव फैफिनो आरो अबेबा समाव थांनो गोनां जायोबा जाहाथे हारसिं हाला दाथांथ' साननैसो आं बेखौसो बिथांमोननि माखासे आखल आखुखौ नुनानै जेब्ला जों इन्दिबिनि सोमावसारनायाव जेब्ला अरनबारि गेजेराव दंमोन बेबायदि समाव जेरैबायदि पद्म हाजरिकाया गावनि माखासे राजनितिक बोलोखौ लानानै सोरबा बर' असिखौबो बिथाङा सनितपुरनिफ्राय लोगो लोगो ट्रेन्सफार होनो हानाय बै समाव जों नुबोदों। जाय बर' असिया जुदि सनितपुराव फैयोबा बिथाङा मास मोनसेबो दोनामोन जों बेबायदिखौ खोनाबोदों आरो नुबोदों। बिनि थाखायनो आं खावलायो पद्म हाजरिकाया जेरैबायदि बिथाङा जाय हेमन्त बिश्व शर्मा सारा जेरैबायदि माखासे गामिखौ जेरैबायदि BTR आव सोसननायनि 26 जानुवारियाव डिक्लेयार होदों बेबायदि समाव पद्म हाजरिकाया दिनैनि समाव सिरि मोनदों। बिनिखायनो आं पद्म हाजरिकाया जेब्ला सिरि मोनो अब्ला गिथाव बाथाव बिथाङा माखासे बर'फोरखौ खारसि बिरसि न' बां सावनाय बर'फोरखौ खारसि बिरसि माखासे बिथाङा खोमानायनि बिथांमोना माखासे गोसोआव गाज्रि गोसो दं होननानै जों बुंनो हायो आरो लोगोसे माखासे कंग्रेसनि बिथांमोनाबो माखासे बर'फोरखौ नायनो बानाय जायफोर कंग्रेसनि बिबानगिरिफोर जोंखौ नायनो हायै हारि जाहाथे बिथांमोना बेलेग महर होनो हागौ बिनि थाखाय आं गले गले खावलायो जाहाथे सोरां बारां साननैसो बर' रायजो राजाफ्रा जाहाथे गुबुन हारिफोरनि गामि गेजेरफ्राव जाहाथा हारसिं हाला दाथांथ' बेखौ आं खावलायो बयबो रायजो राजाफोरखौ सांग्रां जानो थाखाय मानो होनोब्ला जोंनि एनडिएफबिनि डिआर सारा बै समाव बुंबोदोंमोन जोंनि बर' हारिनि मोननो गोनां आरो बर'फोरनि गिबिसिन दावहा जादों होनना बुंबा गुफुर हालाम गुफुरनि गामिया जेरैबायदि BTR आव जेरैबायदि हेमन्तनि खुगाजों माखासे बेरखांदों बेबायदि समाव माखासे आसामिसफ्रा बै समनि बर'फोरनि न' बां बर'फोरखौ खारसि बिरसि जायफोर दानथारदों बिथांमोना दिनैनि समाव जेननो गोनां जादों। बेफोरखौ जाहाथे लाजिनांनानै बिथांमोना बेलेग महर होनो हागौ। गुफुरनि माखासे गामिया जुदि BTR आव हाबजायोबा आसामिसफ्रा बर'फोरजों दावहायाव जेनबाय बिनि थाखायनो जोंनि बर' हारिया एसे सांग्रां जानाया मोजां। बिनि थाखायनो आं गले गले खावलायो बर' रायजो राजाफोरखौ जाहाथे मोनफ्रोमबो बेफार फालांगि मावनायाव साननैसो जाहाथे गुबुन हारिनि गामियाव थांनानै जाहाथा बेफार सेफार खालायनो थाङोब्ला सोरां बारां जाहाथे गिदिंना फैफिनो आरो हारसिं हाला जाहाथे बिथोर बिथोर गामियाव दाथांथ' बेखौसो आं खावलायो। जाहाथे आंनि फोरमायनायाव आंनि सांग्रां सनितपुर आरो बिश्वनाथ रायजो राजाफोरखौ जाहाथे सांग्रांथि हरनायाव जाहाथे आंनि बुंनायफ्रा गोरोन्थि जाया। साफ्रोमबो बर' रायजो राजा साफ्रोमबो आंनि चेनेलनि नायगिरि मोनफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि आफादफोरनि खाथियाव आं खावलायो जाहाथे आंनि फोरमायनायाव गोरोन्थिफोर जायोब्ला आखाइ खबजोबनानै मोनफ्रोमबो बर'फोरनि आफादफोरनि सायाव आं निमाहा बियो। मानो होनोब्ला पद्म हाजरिकानि गोसोखौ नायनानै आरो गुबुन गुबुन माखासे कंग्रेसनि दैदेनगिरिफोर बै समनि बर'फोरखौ जेब्ला नायनो हायै बिबानगिरिफोरनि गोसोखौ नायोब्ला आरो बर'फोरनि गिबिसिन जारिमिना गुफुरनि दावहाखौ लानानै आरो गुफुरनि गामिफोरखौ लानानै दिल्लीयाव खुथाब खुथाब माखासे सरकारनि सायाव माखासे खावलायबोनो गोनां जादों आरो बेफोरखौ लानानै हेमन्त बिश्व शर्मा सारा जाहाथे जेरैबायदि बर'फोरनि माखासे नाजाथाबनायखौ भारत सरकारनि थोननायाव खुगा सिनो गोनां जादों। बिनि थाखाय जाहाथे गुबुन गुबुन पार्टिया गुबुन गुबुन बर'फोरखौ नायनो बानाय हारिफ्रा जाहाथे बेलेग महर होनो हाया बिनि थाखायनो बर'फ्रा साननैसो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजाफ्रा जाहाथे साननैसो एसे सांग्रां जानानै थानाया मोजां। मानो होनोब्ला गावनि गामिफ्राव गावनि बर' गामिफ्राव जेबो साननांगौ गैया नाथाय गुबुन गुबुन हारिनि गामि गेजेरफ्राव एसे गुबुन गुबुन माखासे राजनितिक हान्जाफ्रा बेलेग महर होनो हागौ। बिनि थाखायनो बयनिसिमबो खावलायना थाबाय
बेखिनि भिडिअखौ आं लाना फैदोंमोन बयनिसिमबो आखाइ खबजोबनानै दिनैनि फुंबिलिनि भिडिअखौ आं बेखिनि समावनो भिडिअ हरखाबै हगारनाया जाहैबाय दिनैनि समाव BTR नि गामि हाबनायनि बेरेखायै जायफोर जोंनि हारिखौ नायनो बानाय बिथांमोना बन्द खालायदों जाहाथे जोंनि बर' रायजो राजाफ्रा जाहाथे बिथांमोनजों थेर फाथिफिना बयनिसिमबो खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों।